Hello everyone, barabai boyखौबो दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला आमथेखा बाजाराव। दा आङो नोंथांमोना मोनसे ओरैबायदि मोजां भिडिअ देखायनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो नुगोन। ओमफ्राय बे आमथेखा बाजाराव सासे आइजोआ ओरैबायदि मोजां मबाइल रिपेयारिं खालामो, मबाइल फोसाबो। ओमफ्राय सेकेन्ड हेन्ड मबाइलबो ओरैबायदि मोजां मोनो आरो आइफननिफ्राय लानानै जिथुनाखि मा मबाइल नांगौ गासैखौबो मोनलांजोबगोन। ओमफ्राय आं नोंथांमोनहा एसे देखायनि माबायदि रिपेयारिं खालामो। ओमफ्राय आमथेखा बाजारावबो ओरैबायदि मोजां दखानफोर दंसै, रेस्टुरेन्टफोर दंसै। ओमफ्राय नैबेफोरबायदि मिस्टि बायदिसिना मोजां मोनजायो आरो। ओमफ्राय लोगोसे बेयावहाय ओंखाम हटेलबो दङ, मोनजाजोबो आरो बेदर फिसा गासैबो आरो ना। ओमफ्राय नै बेबायदि आरो। ओमफ्राय नै बेयावहाय मोनसे फिल्ड दङ। ओमफ्राय नै बेनो जादों जाहैबाय मबाइल रिपेयारिं सेन्टार। आङो देखायनोसै आरो ना एसे मा दं मा गैया। ओमफ्राय नै जोंना बियानै अलिभ बिराद गिदिर इन्जिनफोरखौ सालु खालामहैयो आरो बियो। बेबायदिनो थाव दखान होयो। आंनि निस बिब' असेनि फिसाला जाहैबाय इयो बियानै। ओमफ्राय दखाना मोजां सोलियो दा? सोलिदों बिदिनो। लाब थायो? नाङो दा एसेब्लाबो? नाङो। माने टार्निं पइन्टआव जाखादों ओरैबायदि सेल जायो। दिनाव बेसेबांसो फाननो हायो? दिनावहाय 80, 90, मालाबा 100, मालाबा 70 बिदि लिटार बिदि हायो आरो। ओमफ्राय बेनिबो चेनेल दं आंनि बियानै ने? औ। ओमफ्राय बियो दाखालि थांनाय ख्रिस्टमासावबो मोनसे गावनो दानदों, ओमफ्राय गावनो सुर होदों, गावनो ओमफ्राय रेकर्डिं खालामदों आरो ना मेथाइ। बियो दाख्लै थांनाय डिसेम्बरनि मामोनलाय लिरिक्सआ फार्स्टने? उसाव बादावमोन। औ। बोरैमोनलाय फार्स्ट एसे खनस्रोलायलाय। उसाव बादाव गोसोआ। दा निश्चय खोनाखाबाय जानांगौ आरो। ओमफ्राय थांनाय 2023 आवबो रेकर्डिं खालामदों दै। बियो मामोनलाय मेथाइआ? दुब माइ सौनाय बायदि आदसा मावग्लोबदों बिखाया बिदिमोन आरो। आदसा। ओमफ्राय दा फैबाय थानाय 2024 आवलाय बेनिखौ एसे आलादा खालामगोन। आदसा। ओमफ्राय माने बेदरफोर गैया जाब्लाबो, ओमफ्राय गाननाय जोमनाय गैया जाब्लाबो जोङो मेङालासे जोङो माने ख्रिस्टमासनि समखौ जों फालिगोन। बेबायदि दानगोन आरो। खेमथा थालिखौ बानायबावगोन आरो। ओमफ्राय चेनेला नोंनिया? चेनेलावहाय अलिभ मुसाहारि OLIVE MUSAHRY। दा निश्चय खोनाबाय, सापर्ट खालामहैनो हागोन आरोखि। ओमफ्राय बेना दखाना नैबेबायदि टार्निं पइन्टआवनो आरो। ओमफ्राय बाजारा ओरैबायदि गिदिर जाबाय दे आमथेखा बाजारा। बिल्डिं गोजा लुगासिनो दङ, बैजोंबो बिल्डिं बहुद गिदिर लुगासिनो दङ। ओमफ्राय आं देखायलायबाय थाथ'ला आरो। बाजाराथ' नैबे साइडजों आरो। ओमफ्राय बेबायदि आरोखि। ओमफ्राय आङो देखायनायसै जिथुनाखि आं नोंथांमोननो देखायनो होननाय ना। गोजौआव नायनानै लाग्रोदो। दा नै मबाइल रिपेयारिं बेयावनो बानायनाय जायो आरो ना। ओमफ्राय आङो देखायनायसै दै। ओमफ्राय नै बेनो दखाना। ओमफ्राय जोंना नै बेवाइफ्रा मबाइल बानायगासिनोसो दं आरो ना। नै मा ओंख्रि जाबोखो बेवाइ? अ आदसा। ओमफ्राय बेखौ मा टेम्पार होदों नामा? अ। ओमफ्राय बे मबाइल गाज्रि जानायफोरखौ बेवाइया फोसाबनो हाजोबो दा ने? गासैखौबो ने? गासैबो मेचिन बायदिसिना टटेल गासिबो दंजोबो हनै बेयावहाय। ओमफ्राय जेसेबांनाखि गाज्रि जानाय मानाय बेखौ माने रिपेयारिं खालामजोबो आरो बेवाइयानो। ओमफ्राय दा नै टेम्पार ग्लास होगासिनो। ओमफ्राय बेजों लोगोसे सोरनोबाफोर बेबायदिनो सेकेन्ड हेन्ड मबाइलनि प्रयजन जायोब्ला नोंथांमोना निश्चय फैनानै लांफैनो हागोन। आमथेखा बाजार बियो चिरां जिल्ला। ओमफ्राय नै आं देखायनि दे माबायदि मबाइल दं। नै माखासेया नांजोबबाय आरो मोजां दंफैयो। नै बेफोरबायदि आरो खम दामावनो मोनगोन। नै रेटआबो नायनानै लाखा, बेयावनो मबाइल कलथबावनो लिरनानै दं आरो ना। नै ओमफ्राय आं देखायनि नै आइफनबो दङ दा बेफोरबायदि आरो। नै ओमफ्राय एभेलेबेल दङ। नै दा नायनानै लादो आरोखि। सेकेन्ड हेन्ड मबाइल आरो जिथुनाखि जायफोरा गोदान बायनो हास्लाबा सेकेन्ड हेन्ड बायनानै इउज खालामनो गोसो नै बेयावनो मोनगोन आरो ना। नै ओरैबायदि मोजां। ओमफ्राय नै दा बेवाइया बेबायदि टेम्पार ग्लास होगासिनो आरो ना। ओमफ्राय नै बै मेचिनफोरखौ एसे देखायस्रालाबायनोसै आरो ना। ओमफ्राय नै मबाइल गोदानबो मोनो नामा ने बेवाइ? मोनो। अ मबाइल फिसा ने? माने जायफ्रा मबाइल फिसा इउज खालामनो गोसो बेबायदि मा? अ गिदिरखौबो मोनो ने? अ आस्सा। दा बेबायदि आरोखि। नै ओमफ्राय बेलाय मा बुस्थुलाय बेवाइ? माइक्रस्कप
माइक्रस्कप माने फिसा बुस्थुखौ गिदिर नुहोग्रा नामा एसे आच्छा दा गोबांथार बेजोंनो फोसाबो आरोना नै नोंथांमोना निस्सय नुदों जानांगौ नै बेफोरबायदि बेयावबो खेंनानै दोनदों नै गंसे ओमफ्राय माइक्रस्कप आरोखि जिथुनाखि फिसा बुस्थु नुनो थाङि मेगनजों बे बुस्थुजों नुयो आरोखि ना ओमफ्राय नै बेबायदि आरोखि दा जोङो फिउचारावहाय बेबायदि सोलोंनो हानाया मोजां ओमफ्राय मानो होनना बुङोब्ला लाइफआवहाय जोङो मोनफा मोनफा माने फिउचाराव थांनानै थानायावहाय जेखौबो सोलोंनानै लानो गोनांथि मानो होनना बुङोब्ला जोंना नै बेवाइया बेफोरबायदि आरामसे मबाइल रिपेयारिं खालामनानै फोसाबनानै आरामसे गावनि न'खरखौ बा गावनि जिउखौहाय माने दाफुंलांनो हादों नै बेफोरबायदि आरोखि दा नोंथांमोना निस्सय नुबाय ओमफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय नांगौ जायोब्ला लांफैनो हागोन ओमफ्राय मबाइलफोर गाज्रि जायोब्ला फोसाबफैनो हागोन ने बेवहाय औ गासैखौबो फोसाबजोबखायो दा औ दा बेफोरबायदि गिदिर मा गाज्रि जायो टटेलि बानायजोबनो हाखायो दा औ दा निस्सय खोनाखाबाय दा बेबायदि आरोखि ना दे नायनानै लादो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै बाय